लटारि लानो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बाजाराव खाग्राबारि माइनाव युवक संघनि बानजायनायाव गल्डेन जुबली रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै लटारि खेला मिरु बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बर'नि फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी नुजाथिनानै बेखेवनानै होलाङो। लटारिनि बान्थाफोरा गासै मोन 15 गारिफोरखौ लानानै खेलाखौ होनाय जायो। टिकेट लागिरि बिजाथिफोरा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों लानो हागोन। अनलाइननि गेजेरजों टिकेट बायना लानो सानदोंबा 600030699798 एबा 6000900205 जानबुं अनजिमायाव फन खालामना जगाजग खालामनो हागोन। दिनै नोंथांमोना दिनै नैबे काजलगाव बाजाराव गोदानै मोनसे लटारि बेखेवनाय हाबाफारि लादों। मा थांखि लानानै नोंथांमोना दिनै जोंनि बे दिनैहाय जिखिनि लटारि बेखेवनाय थांखि लादों, बे थांखियानो जाहैबाय जोङो 1974 अर्थात 1993 मायथाइनिफ्राय जोङो गल्डेन जुबली खुङै बैसागु खुङै दिनै 2023 मायथाइ। बे 2023 मायथाइयाव जोंनि जिखिनि आफाद, बे आफादा जोङो रायजोनो मोनसे थांखि लानाय जादों जे जोङो बयनिबो थांखि बायदियैनो दिनैहाय नैबे लटारि खेलाखौ जोङो होनो थाखाय आवगायनाय जादों। दा बे हिसाबैनो जोङो दिनै जिखिनि दिनैनि बे अपेनिंनि हाबाफारि, बे अपेनिंनि हाबाफारिखौ जोङो एसेखिनियाव जोङो फोसावबाय होननानै एबा बेखेवबाय होननानै जोङो आखायाव लादों। आरो बे जोंनि हाबाफारियाव आलासि महरै जोङो लिंहरदों आदा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंजों एसे सिगाङाव गोबां बिहोमा होलांबाय। बिनि थाखाय आङो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आफादनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। मा प्राइजखौ लानो नोंथांमोननि खेलाखौ? दिनैहाय जोङो बे अपेनिंआव जोंनि आफादा थांखिनाय बायदियै जोङो मोन 15था प्राइज लानाय जादों। बेयाव सेथियावनो दङ जोंनाव टाटा आल्ट्रा बास 44 सिटार +1 आरो बेजों लोगोसे नैथियाव दङ जोंनाव महिन्द्र स्कर्पिय', थामथियाव दङ महिन्द्र थार, ब्रैथियाव दङ XL6 नेक्सानि, बेनिफ्राय बाथियाव दङ फ्रन्स नेक्सानि, दथियाव दङ बलेन', स्निथियाव दङ स्विफ्ट डिजायार, दाइनथियाव दङ टाटा पान्च, आरो गुथियाव दङ वागनार आर, जिथियाव दङ आल्ट' केटेन VXI मडेलनि, बेनिफ्राय 17थियाव दङ सेलेरिय', 12थियाव दङ इगनिस, 13थियाव दङ आल्ट' केटेन LXI मडेलनि, आरो 14थियाव दङ महिन्द्र ट्रेक्टर जों गंसे लाफादों। जिहेतु जोङो आबाद मावनानै जाग्रा मानसि गामिनि हिसाबै बेखौ जोङो आबाद मावग्रोयो बिथांमोनहा जुदि बेफोरखौ मोनोब्ला गोबां हेफाजाब जागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। आरो 15थियाव दङ मोनसे गोदानै लन्च जानाय इनफेक्ट', बेबो नेक्सानि। आरो बेजों लोगोसे बुक प्राइस हिसाबै दङ सेथियाव TVS आपाचे 160, नैथियाव दङ पालसार 125 बे बुक प्राइस, आरो थामथियाव दङ जोंहा TVS एन्थर, ब्रैथियाव दङ जोंहा SF डिलाक्स हिर'नि, बाथियाव दङ हिर' सुपार स्प्लेन्डर, बे जाहैबाय बुक प्राइस। आरो जायफोर बिथांमोनहा बुक फाननानै माबानो हागोन बिथांमोननि थाखायबो जोङो स्कपखौ होनाय जादों। आरो टिकेटखौ लाग्राफ्रा बोरै मोननो हागोन? टिकेटखौ जोङो अफलाइन बिथिङावबो होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोङो अनलाइन बिथिङावबो होनाय जादों। दा जायफोर बिथांमोनहा गाव गावनो अफलाइन बिथिंजों लागोन बिथांमोनहा गावनो फिजिकेलि, आरो जोंहा माखासे डिलार्सफोर दङ, बे डिलार्सफोरनिफ्राय बिथांमोनहा बायनो हागोन। आरो नैथियाव जायफोरा अनलाइन लानो गोसो, गोजान गोजाननि बिथांमोनहा फिजिकेलि फैनानै लाफैना गोबां उसुबिदा। दा बिनि थाखायनो जोङो अनलाइननिबो बेब'स्था खालामनाय जादों। आरो बे अनलाइननि थाखाय जोङो बेक साइडआव सुखियायै मोनसे माखासे मबाइल नम्बरफोर होनाय जादों। बेयाव बिथांमोना कन्टेक्ट खालामबानो बिथांमोनहा मोननो हागोन। आरो टिकेटनि बेसेनखौ जोङो सरासनस्रायै 100 रां बानायनाय जादों। बिनि गेजेराव बुक लायोबा जोंनाव मोनसे कनसेसन दङ, आरो डिलार हिसाबै थाङोब्ला माखासे कनसेसनखौ मोननो हागोन। बेयाव डाइरेक्टलि जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो दिनैनिफ्राय जागायनानै बबे समसिम फाननाय जागोन? जोङो टिकेटखौ जागायनानै मथा मथि जोंनि खेलाया 12 थारिख मेयाव जागोन। बे हिसाबै जोङो जेसेबां हायो बेनि सिगां जों 10 थारिखहालागै फोजोबनायनि बेब'स्थाखौ लादों। आरो बेखिनि